Lumayan nama. Ini berapa? Barengan lah. Second day training di ni beberapa hari ini. Dah. Bara थांबाय जौथिं सोलोंदोंसो फन सुनाना हाख्ल'थारबाय बिदि नङा बावबाय रोनाखै सुमित्रायालाय बावबाय नामा समान हालां समान जोंबाय दा एसे जागोन दा मादैना एसे बेखौ एसे एखिनि मोनबाथाय माबा ओरै बोनांगौ आरो ना ओरै बोनानै लबाराथा हानाय दिनै सेकेन्ड दे जायगा सोलोंनो गोसो नोंथांमोना फैब्लानो जाबाय आंबो एसे सोलोंदोंमोन बहुत बुंबाय दे bulang dah. Nah, ini template lagi ya seno. Marking kalam gerlang gua ada. Marking kalam bahasa haza ye. Napa kaitra putra khair na? Hana ya. Rung marbai na? रोंबाय बोलांदोंसो जिमुआ गनाय नालाय खनायाव बोलांदों आरो एसे बारा थांबाय इथिं नारबावनांसिगोन एखेसो जांबाय दा rumor betul. Di moजां मोजां बे दंफाङासो बे दंफाङा बेयाव गानथिगौ माबा बोरैबा दंमोन दे हारसिंदा
गायल'बो होनांगौ दे लगाव लादों जों दे बिमा फिसा हा दबरा थानाय मेघालयआव खामानि मावदोंमोन ना माबायाव बेंगलराव बेखौ हाखायसै नामा गय हायाखैनोलै ए आगासिनो बिहामजो बिखुनजो सिखाया नायलाय नै हायैनो मादै सिखा होना आरोना जामखायोना जेबुं सिखा थांखांबाथाय खुगाया फरिखायाव फेल जागोनबो माने गोसोआव लाखायाबा दानिफ्रायनो फरिखा जागोन जोब्बा दे जोंहा गोसोआव थाबायनो थाखाय थाबाय बरिया जाबाय दा गैला बिगुरानो बेना आं माबायाखै बेखौ सुमित्रा होननाय गोजा बियो सेस नै दंफां मोदोम मोनहैजोब्बाय नै आं हानो नै आंना केन्डियाना दंजोबो बेबा सोर हानाय खारलिंदों नामा खारस्लिंनो नागिरना दंफां गिदिर जानांगौलै दंफां फिसाबा बासायनो हानो नागिरा ना बिराद माबायाव हानो गोनां जायो लासैनो अनसना साबित्रि दङ अनसायग्रा दङ बे मा दुगाय नोङो नों ख्लं-ख्लंनो बाहाय न'खाय बेसे मोजां देलायखो नै जोंना दिनै बिहावाबो हानो दे जायोथ' नै बौवानो लिमोनला जाया आब' गोजौहाय जाजोब्बाय मादैना साबसिन आब'आसो मिथिबाय रोंबायथ' न'खय जोंबो रोङामोन ना बे हारा नांहैबाय ना दंफाङा बेखौ ओरै समान हालांदो बेखौ मादै बेखौ ओरै मोजां खालामदो ओमफ्राय बेनिफ्राय रोङाखैथ' आरो दे दमागोन नामा रोङोब्रा मा रोङा नोंलाय गोजौ गाय जाजोबो नोंसिना दिनैबो आरोबाव नेक्स्ट दे फैलायबाय होनदो स्कुलाव सिखाया सिखालायनो जे बुङा ओरै नाजाबनांगोन आरो बेखौ ओरै बे बुस्थुआ
खनस'नायाव अमा आदारसो होगासिनो रोंदों माथो उल्था होनाय बोदो लास्टाव मोनहैबाथाय जादोंथ' एसे दे दिनै बेलेग फर्मुला मोनबाय आरोना सोलोङै माने बे गुदिसिम मोनहैबा हानो खस्थ' जायो नालाय बेनिखायनो दायो बिदि हाबा माने सहससिन जायो नालाय बेनिखायनो गोदान फर्मुला हालायबाय नामा दिनै इरखुलाबायसो बिदि नङाब्रा एसे र' एसे ओरै खायलें लांनांगौ अके जाहांबाय एसे र' जों दा माने ट्रेनिंनि थाखाय दंफां नांबावगौ जानायखाय 11 मोनानाव हानो फैलायबाय दंफांखौ दंफां बिगुमाया थाखुमाबायसो माथो 11 नांलानो बिस्रा दंफांखौ माने गय गायसिगोन आरो खमद्राय ना हाग्रा मानसि गैया ओंखायनो एसे गिदिरखौ अबेखौ हाफायग्रोनो बेखौ हाफायग्रोनोसै नैबे मोजां ना ओमफ्राय जों दाखालि स्केल लादोंमोनलै लांनोसै दा माने ट्रेनिं लागासिनो नालाय जोङो ट्रेनिंआ 8 डेसनि ओमफ्राय दा कमप्लिट जाथ'वाखै दा दंफां नांगौ जानायखाय 11 मोनानाव लांफैलायबाय जोङो बिस्रा माने दंफां बारा गैया नालाय 40 दालसोल' जागोन आरो बेनिफ्राय हानोबो सम मोना ना मा होनो ओंखायनो दा गय गायजोबसिगोन आरो बेहाय ओंखायनो दानफायजोब्बाय बिस्रा दंफांखौ जोंहानि नङा सोरबा माने कमेन्टआव बुंदों लबार दंफांखौ मानो दानफायखो माखो होनना बुंदों जोंहानिखौ दानफायाखै आरोना दा बेलेगनिखौसो माने बिस्रा हानो टाइम गैयिलाय माने बिफाङाबो खम नालाय ओंखायनो दानफायजोबसिगोन आरो बिस्रा ओंखायनो जोङो ट्रेनिंनि थाखाय दंफां नांगौ जानायखाय बिसोरनाव लांफैबाय आरो दा नै हन्दा लानानै हख्लायनोसैलाय जोङो दा हानाया बिराद गिदिर दंफाङा माबाखाय गेसेंखाय बिराद देरदों बिसिना दंफाङा
Diku ibasini. Làm sao phải lấy tractor lăn ra? Đấy, tôi lần vậy. Đi sang tôi lần lạc đi. Xí đúng không? Beku.